गिबियाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजानिसिम मागो दमासिनि आरो लोगोसे गोबावैब्लाबो इंराजिनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय। दिनै जोङो Nlfb सना Nlfb डेजिगनेटेड केम्पनि साखाथियाव थानाय मोनसे फिल्डआवहाय मागो दमासिखौ गाजा गोमजायै फालिलांनो थाखाय बा फालिनो थाखाय जों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा दङ सेथियावनो हारिमु बिलिफांनि अनगायै जोंहा जेबो गैया। हारिमु बिलिफाङावहाय स्पेसियेलि जोंखौ एट्राक्सन खालामनो फैदों होनोब्ला कष्टकार दैमारि बिथांखौ साफ्रोम मानसियानो सिनायखायो, आसामाव गासैबो सिनायखायो। लोगोसेयैनो बे बाक्सा जिल्लानि दावहारु बसुमतारी बिथाङा मेगन नुवा, बिथांखौबो जोङो जोंनि नैबे मागो दमासि फोरबो फालिनाय हाबाफारियावहाय जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय मेथाइ खननो थाखाय जों हांख्रायनानै लाबोदों। बे सोंथिखौ सोंनायनि थाखाय बाथ्राया जाहैबाय मा, जोङो नैबे केम्पआवहाय बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा केम्पआव गोबां सेंग्राफोर थायो, केडार्सफोर थायो, लोगोसे लिडार्सफोर थायो। दा गोबां गोजान गोजाननि दा नैबे असिलायै जों लानाय जायो दि माखासे केडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया, माखासे लिडार्सफोरा जोंहा न'आव थांनो हाया। अब्लाबो न'आव थांनो हायाब्लाबो जाय बिथांमोना केम्पआव थायो बिथांमोननि गोसोआ जाहाथे सान्थि जायो आरो बिथांमोना जाहाथे बरिं जाया, मागो दमासि बा बैसागोनि बा गोदान बोसोर बरायनायनि मोनसे फिलिंसखौ मोनो। नैबे असिलायै जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ सम सम लाबाय थानाय जायो। बुंखाबाय, गिबियाव जोंहा हारिमु बिलिफां दङ। हारिमु बिलिफांनि उनावहाय जोंहा जों साफ्रोम जायफोरा नुजाथिफैदों बिथांमोनजों मोखां नायलाय ओंखाम बोथिसे जालायगोन आरो लोगोसे जोंहा फिथा सौरायनि बेबस्था खालामनाय जादों। बे फिथा सौरायखौ जोङो साफ्रोमजों मोखां नायलाय जालायगोन आरोखि। बेखौथ' जोङो डाइरेक्टलि सोरबाया होदों बेखौ बुंनो हाया, नाथाय जोंनि गेजेरावनो जोङो माखासे समाव माबा मोनसे खामानिफोर मावनानै बेफोरखौ मोननो हायो आरोखि। नाथाय जोंखौ बे नङा जे जोंखौ सोरबा सरकारा फाइनेन्स खालामदों, फाइनेन्स एसिसटेन्ट खालामदों, बे नङा आरोखि। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोम बर' रायजो राजा, नट अनलि बर' रायजो राजा, सारा आसामाव नैबे जोंनि मागो दमासि फोरबोखौ फालियो। दा बेनि गेजेरजोंनो जाहाथे देग्लायनि मागो बैसागोआ जोंनि गेजेराव खौसेथि, जौगानाय आरो अनलायनायखौ लाबोयो होननानै आङो आसा आरो मिजिंथिबाय आरो खावलायहरनो सानोदि देग्लायनि जि मागो फोरबो, बे मागो फोरबोखौ जाहाथे जाय बिथांमोना न'आवहाय दङ बिथांमोना न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरजों ज' जालायलायनानै फिथा सौराय जालायनायजों लोगोसे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायलायनानै जाहाथे बारग'होहरो आरोखि।